हेल' गाइस, नोंथांमोनखौ बड'लेण्ड हेन्डिक्राफ्ट चेनेलाव आरोबाव खेबसे बरायबावबाय। स' दिनै जोङो नैबे उलनि बिबारखौ बानायनो सोलोंगोन। बेखौ बानायनो थाखाय जोंनो मा मा नांगौ नायनि। फार्स्टआव जोंनो नांगौ उल मोननै कालारनि, ओमफ्राय खानजं, ग्रिन टेप, खेमसि आरो गुना। स' दानिया स्टार्ट खालामदिनि। फार्स्टआव जोङो उलखौहाय खानजंनि जिथु गिदिर बाहागो बेखौहाय जोङो बेबायदि फानगोन। बेखौ जोङो बिबारनि थाखाय लादों बे उल कालारखौ। स' बेखौ जोङो टटेल 30 टाइम्स फानगोन, 30 बार फानगोन जोङो बेखौहाय गासै। स' बेबायदि नोंथांमोना फानलांबाय थादो। दानिया जेब्ला 30 टाइम्स जायो बेखौ हास'नानै लादो, एसे गोलाव नायनानै हास'दो। दानिया बिनि मिडिलखौ नायनानै जोङो बेखौ खाथेसिगोन। अके लोगोफोर, स' जोङो मिडिलाव खुन्दुंखौ सोबाय, सोनानैहाय बेखौ एकदम टाइट खाथेनानै लानो हायोबा मोजां। टाइट खाथेबा मोजां जायो, बांद्राय लुज खानो नाङा। स' बेबायदि खाथेनानै लादो मोननै मोनथामसो। दानिया बेखौ खाथेखांबाथाय बख'नानै साइडआव दोनथ'दो। दानिया जोङो नेक्स्टआव आरोबाव ग्रिन कालारनि उलखौ फानबावनोसै, बेबायदिनो सेम, खिन्थु बेखौ जोङो दा 14थाल' फानगोन, 14था फानगोन जों बेखौ, 14था 14 बार फानगोन। ओमफ्राय बेखौ फानखांनानै जोङो थिग बेबायदिनो गेजेर नायनानै बेखौबो आरोबाव खाथेबावगोन। दानिया जों बेखौबो खाथेनोसै। बेखौबो एकदम टाइट खाथेनानै ला, जाहाथे लुज जाया खुन्दुङा माबा उला। जेब्ला खाथेखांगोन बेखौबो जों बख'नानै लादोयो। दानिया जोङो ग्रिन कालारनि उलखौहाय पिंक कालारनि सायाव दोनगोन। ओमफ्राय दानिया पिंक कालारजों जोङो ग्रिन कालारनि उलखौहाय खाथेगोन। बेखौ जोङो ज' खाथेजाबगोन। ओमफ्राय बेखौ जोङो एकदम टाइट नायना टाइट खाथेनांगोन, जाहाथे लुज जाया। दानिया जोङो पिंक कालारखौहाय हास'जोबनोसै। बेबायदि जोङो हास'नानै लाजोबनोसै मोननैखौ, फारनैथिंजायनिखौबो। बेखौहाय मोजाङै समान नायनानै समान हास'योबा मोजां जायो लोगोफोर। दा जेब्ला हास'खांगोन बेखौहाय समान खालामनानै बेखौ जों साइडआव दोनथ'नोसै। दानिया जोङो पिंक कालारनि उलखौ आरोबाव एसे गोलाव नायनानै जोङो बेखौ हास'बावनोसै। ओमफ्राय बेजोंनो जोङो बे उल पिंक कालारनि उलखौहाय खाथेगोन बेबायदि। ओमफ्राय बेखौ एसे टाइट बोनानै खाथे लोगोफोर, जाहाथे लुज जाया। ओमफ्राय दानिया आरोबाव ग्रिन कालारनिखौबो जोङो बेबायदिनो हास'बावनोसै। ग्रिन कालारनिखौबो जोङो हास'जोबगोन गासैखौबो बेबायदि। दाना बेखौ हास'खांनानै बिबारखौहाय बेलथायदो। बेलथायनानै जोङो खिथुनिफ्राय हमनानै ग्रिन कालारखौ पिंक कालाराव कभार खालामजोबनांगोन दै लोगोफोर। ओमफ्राय जेब्ला कभार खालामखांजोबो थिग बेबायदिनो ग्रिन कालारनि खुन्दुंखौ उलखौ एसे हास'बावनानै बेखौबो जोङो दानिया खाथेनोसै। ओमफ्राय बेखौ जोङो एकदम टाइट खाथेनांगोन, लुज जायो बियो एसे, ओंखायनो जों बेखौ मोननै मोनथाम खाथेनानै लानांगोन। जेब्ला खाथेखाङो अब्ला बेखौ जोङो जिथु एक्सेस बारननाय जिथु खुन्दुं माबा उल ग्रिन कालारनि बेखौ जोङो बे खाथेनाय जरायाव जोङो बेखौ हास'जोबगोन बेबायदि। गोसोआव ला लोगोफोर, मोजाङै हास', नङाब्ला पिंकखौ हास'फ्लांगोन। एकदम बेबायदि हास'जोबखांनानै बे खिथुनि जिथु पिंक कालार थादोंमोन बेखौबो हास'नानै ओमफ्राय एसे पिंक कालारखौबो एसे लावननायफोरखौ जोङो बेखौ हास'नानै लानोसै। ओमफ्राय दानिया बेखौ जोङो खानजं फिसाजोंनो बेखौ खाननोसै। बे फिसा साइडजों खान लोगोफोर, गिदिरजों खाननो नाङा। गिदिरजों खानोबा माने उला ओरैनो गलांजोब माबा हाबजोबगोन। स' फिसाजों खानोबा मा जायो, बेबायदि उलनि जिथु खुन्दुं बेयो ओंखारजोबगोन आरो। बेबायदि जोङो खानबाय थानांगोन बिसिम, बेबायदि जायाजासे जों खाननांगोन। जेब्ला खानखाङो अब्ला बेखौ जोङो लावननायफोरखौ एसे एसे हारमनानै लादो आरो बेबायदि। बेबायदि हास'नानै लादो जोङो। ओमफ्राय जोंना बिबारा कमप्लिट जाबाय अलमस्ट। स' दानिया जोङो गुनाजों बे खिथुआवहाय, बिबारनि खिथुआवहाय जोङो बेखौ गुनाखौ सोनोसै। ओमफ्राय बेखौ गुनाखौ साफ्रेलांनोसै जोबजासिम मोजाङै। ओमफ्राय बेखौ साफ्रेलांखांनानै जोङो मा खालामगोन, ग्रिन टेपजों बेखौहाय फानगोन लोगोफोर। अके, स' जोंना बिबारा जाबायानो। स' दानिया ग्रिन टेपजों फाननोसै। बेबायदिनो जोङो ग्रिन टेपजों फानलांनोसै बिबारखौहाय। जेब्ला फानलाङो बेखौ हास'नानै लादो। दानिया जोंना बिबारा कमप्लिट जाबायानो। स' नोंथांमोनहा बेबायदिनो आलदा आलदा कालारनि बिबार बानायनानै न'आव साजायग्रा बानायनो हागोन। आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन लोगोफोरजोंहाय। Thank you for वाचिं लोगोफोर। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोननोसै आरोबाव। बाय।